हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे एसएससि नि थाखाय एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय मोनसे फर्म फिलआपनि सोमोन्दै एबा बिनि बागै माखासे कन्फ्यूजन बे मोनसे कन्फ्यूजननि थाखाय आरो बिनि अनगायैबो गोबांथार कमेन्ट्स खालामदों बैफोर गासै कमेन्ट्सफोरनि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजोंनो एबा मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा क्लियार खालामनानै लानो हानाय जागोन एबा नोंथांनि डाउट फिल्डखौ नोंथांमोनहा क्लियार खालामनो हानाय जागोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो गासैबो ए टु जेड बुजिनानै मोनगोन एबा नोंथांमोननि माखासे कन्फ्यूजफोरा क्लियार जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा सोंथिनि नोंथांमोनहा क्लियार खालामनो हानाय जागोन बेखौ आं नोंथांमोननो गुबुन नोंथांमोननि माखासे कुइसन्सफोरखौ आं बेवहाय बुंथिनानै होगोन गोबाङानो सोंहरदों जे फट'आ एबा गायजेननायनिखौ नांगौ नामा बेफोरबायदि सोंदों आरो फट'खौ बिनिफ्राय माइक्र' फाइनेन्सआव लन थानाय गोनाङा मोनगोन ना मोना बेखौ सोंदों गोबाङा बिनिफ्राय एमआइएस क'डआ मा बेखौबो सोंदों बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोनगोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिगोन बिनिफ्राय एमआइएस क'डखौबो प्रेक्टिकेलि नोंथांमोननो माबोरैहाय जों नायनांगौ एबा माखौ बुंदों आं बेखौ नोंथांमोननो बुजिहोगोन एबा बे भिडिअनि गेजेरजों प्रेक्टिकेलि आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेजों लोगोसे कुइसन खालामबावदों भटार कार्ड गैयैफ्रा जागोन ना जाया एबा मोनगोन ना मोना जानो हागौ खायसे सोरबाया भटार कार्ड गैया नाथाय थेवब्लाबो बिथांमोना ग्रुपआव दङ जानो हागौ बिनि थाखायनो बेखौ सोंदों जानांगौ माने भटार कार्ड गैयाब्ला मोनगोन ना मोना होननानै बिनि क्लियारिफिकेसनखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनगोन एबा क्लियार जागोन नोंथांमोना दायो गुबुन मोनसे कन्फ्यूज बावा जाहैबाय जोङो फर्म फिलआप खालामनायनि मोनसे भिडिअ खालामदोंमोन बेवहाय 22 नाम्बार बेवहाय बुजियाखै जाहैदों बे 22 नाम्बार बेवहाय आं नोंथांमोननो दिन्थिबाय नैबे 22 बेनि सायावहाय बेवहाय रां थुबिलनि जोहै मावनो लानाय रांखान्थियारि मावफारि थारमाने बेवहाय जोङो मा लिरनांगौ होननानै बुंदों नैबे खथायाव मा लिरनांगौ होननानै कन्फ्यूज जादों बेनि क्लियारखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थागोन एबा आं नोंथांमोननो फोरमायगोन बेवहाय बुंदों माने रांखान्थियारि थुबिल माने रांनि थुबिलनि जोहै मावनो लानाय रांखान्थियारि मावफारि बेवहाय मा मावफारि एबा मा खामानिखौ नोंथांमोना होनांगौ बेखौ गोनो गोथो जादों खायसेया बेखौ आं क्लियार खालामगोन थारमाने न'खरखौ सामलायनो थाखाय एबा नोंथाङा स्टेटास जानाखि जा खामानि मावो आथिखालनि एबा नोंथांनि स्टेटास नोंथाङा मा खामानि मावनानै नोंथाङा रां आरजियो एबा नोंथांनि गोनांथि बायदि खामानि मावनानै नोंथाङा रां आरजियो एबा नोंथाङा सोलियो नोंथाङा न'खराव मा खामानि मावो बे खामानिखौनो नोंथांमोना बेवहाय होनांगौ आरो बेवहाय मोनसे सार्ट दंखायो बे सार्टनि सिङाव नोंथाङा बबे मोनसे खामानिया नोंथांनि खामानि एबा नोंथाङा माखौ मावनानै सोलियो बेखौनो नोंथाङा बेवहाय लिरनो हागोन बे बक्सआव अब्ला जोङो बेखौ बबाव नायनांगौ होनना बुंबा रेफारेन्स सेक्सन सि नाम्बार दं बे सार्टआव सि बे मोनसे पेजआव दङ बेहाय गोबां खामानिफोर दङ बेनिफ्राय बर'नि नायोब्ला जोङो बे ग दङ ने ग खोन्दो जों अब्ला जों नायनोसै बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों नै नोंथांनि रां खामायनाय खामानि एबा नोंथाङा स्टेटास जानाखि जा स्टेटासआव दङ नोंथाङा जा खामानि मावो माजों नोंथाङा रां आरजियो बिनि माखासे सार्ट आरो नोंथांमोना मा खामानि मावो बिनिफ्रायनो नोंथाङा सासे बिनायसाया नोंथांनि खामानिखौ चयस खालामनानै होनांगोन बेवहाय नायदो गोबांथार खामानि दङ बेहाय गुबुन खामानि दङ ए टु जेड नोंथाङा बेवहायनो मोनजोबगोन नोंथांनि खामानि मावनाय सोरबाया माइ आबाद खामानि मावो नोंथाङा माखौ मावो बेहाय होनो हागोन माइ आबाद बा माइ आबाद बा औवा गायनाय बा मैगं थाइगं मावनाय दंफां लाइफांनि नार्सारि बेफोरबायदि बा हांसो फिसिनाय ब्रयलार फिसिनाय न'आवनो दाउ फिसिनाय बा अमा फिसिनाय बा बोरमा फिसिनाय बा गाइखेरनि मुवा बानायनाय बा डायरी फार्म बेफोरबायदि दङ हर्टिकालसार दङ दालिनि आबाद दङ गोरलै माखासे अपसन्सफोरखौ होदो नोंथांमोना गोरलै खामानिखौ होबानो जाबाय बा नोंथाङा जि खामानि मावो आरो नोंथांनि प्रफेसनेल खामानि बेखौबो नोंथाङा बेवहाय होनो हागोन आरो बेयाव गोबांथार दङ गोबां खामानि दङ बेवहाय दखाननिफ्राय लानानै दाउनि गला अमा बेदरनि गला बेफोरबायदि दङ गय दखान दङ बेफोरबायदि दङ गोबांथार दङ बेवहाय नोंथांनि नांगौखौ बेहाय ए टु जेड मोनजोबगोन आरोना बिनिफ्रायनो नोंथांमोनहा सायख'नानै मोनसे होदो नोंथांनि खामानिखौ अब्ला जोङो बिनिफ्रायनो नोंथाङा चयस खालामनानै नैबे खथायाव होदो मोनसे होदो जायखिजाया अब्लानो जाबाय बे मोनसे 22नि नोंथांनि कन्फ्यूसना बेहाय जोब्बाय फर्म फिलआप खालामनायनि मोनसे कन्फ्यूजन दानिया जोङो गुबुन मोनसे कन्फ्यूजखौ क्लियार खालामगोन जे फट'आ सिगांनि गायजेननायनिखौ होनांगौ नामा एबा गोदानखौ होनांगौ नामा बेखौ जोङो क्लियार खालामनोसै बेवहाय जे जों मोनसे अपसन मोनदोंमोन जोङो बिफाङा जोङो गायनायाव थांनानै दं एबा गैयाबा देरबोदों देरबोआखै बेफोरबायदि मोनसे येस अर नो मोनसे अपसन मोनदोंमोन नङा होमबा येस आरो
न' बेफोरबायदि अपसन होनाय जों मोन्दोंमोन नालाय बेहाय बे लेखायै जोङो साननानै लानो हायो जे जोङो बिथांमोना बिफांनि स्टेटासआ थांनानै दं एबा गैया बिनि स्टेटासखौ नायगोन नालाय बेनिखायनो नोंथांमोना फट'खौ लेटेस्ट फट' एबा रिसेन्टलि फट' नोंथांमोना बिफाङाव थानानै एबा बिफांखौल' मोनसे बा बिफाङाव थानानै मोनसे बेफोरबायदि मोननै गांनै फट'नि बेवहाय जायगा दं नालाय बेहाय नोंथांमोना फट'खौ गांनै GPS केमेराजों खेबनानै होनांगोन बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै फट'खौ पेस्ट खालामनांगोन बे फर्माव गांनै बेखौ जे बेहाय मेनसन गैया जे नोंथाङा गोदानखौ होथारनांगौ एबा गोजामखौ होनांगौ गोजाम गायजेननायनिखौ गांसे एबा गोदान गांसे होनांगौ बेफोरबायदि मेनसन गैया नोंथांमोना बिनिफ्राय साबसिन बिनि खौरांखौ नोंथांमोननि BO एबा नोंथांमोननि ग्रुपनिफ्राय मोननो हागोन जेब्लानाखि साबमिट डेट फैयो बै समाव नोंथांमोना गासैबो क्लियार जागोन नोंथांमोनखौ फर्म फिलआप खालामनायनिबो सिखायगोन नोंथांमोननि ग्रुपआवनो एबा अर्डार पेपार फैगोन नोंथांमोना बेखौ उनावहाय खौरां मोननो हागोन जों साननानै लानो हायो बेहाय मोनसे अपसन मोनदों नालाय yes or no बिफाङा थांनानै दं एबा गैया बेफोरबायदि मोनसे जों अपसन मोनदोंमोन नालाय बेवहाय नोंथांमोना थांनानै दंखौ दिन्थिनो थाखायथ' बेहाय लेटेस्ट फट'खौ जों नांखागोन नङा होमबा बेखौ जों साननानै लानो हायो आरोना बेनिफ्राय जोङो गुबुन मोनसे कुइसनखौ क्लियार खालामनोसै भटार कार्ड गैयैफोरा जागोन ना जाया एबा मोनगोन ना मोना बेनि सोमोन्दै भटार कार्ड जोङो जायखिजाया मोनसे गभर्नमेन्ट अफिसियेलि नटिफिकेसन एबा गभर्नमेन्ट अफिसियेलि माखासे जबफोराव एक्सेप्ट जानोब्ला एबा गभर्नमेन्टनि माखासे आसनियानो जा स्किमानो जा जायखिजाया नोंथांमोना एक्सेप्ट जानोब्ला 18 इयार्स जाथारनांगौ एबा भटार कार्ड नोंथांमोना थाथारनांगौ नालाय बेफोरबायदिखौ नायोब्ला जोङो बेहाय क्राइटेरिया हिसाबै जोङो 18 इयार्स जानांगोन एबा भटार कार्डआ थानांगोन जायनाखि 18 इयार्स जायो बेनिफ्रायसो भट होनायनि राइट्स थाजेनो नङा होमबा बेनिफ्रायसो जोङो भटार कार्डखौ मोनजेनो बेनिखायनो जों भटार कार्ड थानांगौ बादि नुहुरो बेवहाय मेनसन गैथारा बेहाय अरिजिनेलि गासैबो मेनसन खालामजोबनो हाया बेहाय जोङो जा अरिजिनेल फर्मेट बेहायबो जोङो बेनि क्राइटेरिया सिङाव मोनाखै जे भटार कार्ड थाथारनांगोन एबा भटार कार्ड गैयैया जाया बेफोरबायदि जोङो क्राइटेरिया मोनाखै मेनसन गैया नाथाय नोंथांमोना एप्लाइ खालाम जायखिजाया मोना उनावहाय नोंथांमोना भेरिफिकेसननि उनाव मोनथिगोन नोंथांमोना मोनसे लिस्ट ओंखारगोन एबा सर्ट लिस्ट जागोन बेनि गेजेरजों नोंथांमोना भेरिफिकेसनाव गाखोयोब्ला एबा भेरिफाइ जायोब्ला नोंथांमोननि खारिथिया थिग जायोब्ला नोंथांमोना मोननो हानाय जागोन बेखौ जोङो गोनो गोथो लानो नाङा एबा नोंथांमोना गिनो नाङा बेवहाय भटार कार्ड गैयैफ्राबो जोङो बेखौ एप्लाइ खालामनानै हरनो हागोन बिनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन माइक्र' फाइनेन्सआव लन गोनाङा मोनगोन ना मोना बेनि सोमोन्दै बेवहाय जों क्राइटेरिया हिसाबै मोनसे मेनसन खालामनाय दंखायो जे माइक्र' फाइनेन्सआ बिफोर 2021नि सिगां नोंथांमोना माइक्र' फाइनेन्सआव लन लानाय दंमोनब्ला नोंथांमोनखौ डिफल्टार हिसाबै साननानै लानाय जानाय नङानो थारमाने नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना दायनिगिरि नङा नोंथांमोना सुखुयै सासे आनक्लियार मानसि नङा अब्ला नोंथांमोनहा बेखौ मोननो हानाय जागोन डिफल्टार नङा हिसाबै थारमाने 2021नि बिफोर बा बे सिगां समनि माइक्र' फाइनेन्सनि नोंथांमोना लन लानाया बेवहाय दायनिगिरि नङानो माने मोननो हागोन नोंथांमोना बेहाय जेबो प्रब्लेम गैया बेनि क्राइटेरियाखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो बेयाव अपसन सियाव नोंथांमोना नाय बे अपसन सियाव नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन माइक्र' फाइनेन्सनि थाखाय डिफल्टार नंगौ एबा नङा बेखौ शी शुड नट बी ए डिफल्टार अफ the HSC of which she is a member, federation, bank, financial institutions, etc. Those who have availed a loan from microfinance institutions before 2021 will not be deemed a default. नोंथांमोना दायनिगिरि जानाय नङा जायफोरनाखि माइक्र'फाइनेन्स बे जों बर'निबो दङ बेवहाय जों बेखौ नायनानै बुजिनो हागोन बर'निया बबाव दं नै बर'निया नै बेहाय ग नाम्बाराव दङ जों बेखौ नायनानै ला बिनायसाया फेडारेशन बेंक राङारि फसंथान बा बायदिनिफ्राय रां दाहार लानानै सुख'नो हायै सेल्फ हेल्प हान्जानि सोद्रोमा जानो मोननाय नङानो बिनिफ्राय जायफोरनाखि 2021 बिनिफ्राय नोंथांमोना बुजिनानै ला जायफोरनाखि 2021नि सिगां फिसा राङारि बा फसंथाननिफ्राय बा रां दाहार लादों बिथांमोनखौ डिफल्टार होनना लानाय जानाय नङानो माने नोंथांमोना दायनिगिरि जानाय नङा मोनगोन एबा नोंथांमोना क्राइटेरियायाव गाखोगोन दानिया जोङो लास्ट नायनोसै जोङो मा एमआइएस क'डआ मा एबा एमआइएस क'डखौ माखौ बुङो एबा जोङो बेखौ मिथिनानै लानो थाखाय जोङो नायनोसै नाथाय बे एमआइएस क'डनि सोमोन्दै नोंथांमोना साबसिनै ग्रुपआव मोनबावगोन नोंथांमोना दानो फिलआपखौ खालामलाबायथ'नो नाङा नालाय जेब्लानाखि साबमिट डेट होगोन एबा नोंथांमोना बे समावसो नोंथांमोना फिलआप खालामनांगोन आरो नोंथांमोनखौ ग्रुपआव सिखायगोन जेला अब्ला नोंथांमोना साबसिनै बुजिनानै मोनगोन ग्रुपनिफ्राय एबा बिथांमोननिफ्राय बिअनिफ्राय अब्ला आङो थेवब्लाबो नोंथांमोननो प्रेक्टिकेलि दिन्थिनो एमआइएस क'डआ मा बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनायनो बियोखौ नोंथांमोना उनावहाय कमेन्ट खालाम जे बे आंनि फोरमायनाय बे भिडिअआ राइट्स नंगौना नङा एबा एमआइएस क'डआ बे नंगौना नङा नोंथांमोना खनसे जनाय हरफिनबाव बेखौ कनफार्म खालामनानैसो नायनांगोन जोङो बेहाय खिन्थानाय लोगो लोगो नोंथांमोना दानो फिलआप खालामनो नाङा एमआइएस क'डआ मा आं बेखौ प्रेक्टिकेलि नोंथांमोननो दिन्थिनि दायो जोङो एमआइएस क'डखौ नायनो थाखाय जायखिजाया मोनसे क्रम लादो नोंथांमोना जायखिजाया ब्राउजार लादो आरोना जायखिजाया ब्राउजार लानानै नोंथांमोना बेवहाय टाइप खालामनानै हो nrlm.gov.in
बेबायदि टाइप खालामनानै नोंथांमोना सार्च खालामदो। सार्च खालामनानै जों गाहायाव मोनसे अप्शन नुनो मोनदों DAY_NRLM_E_gov एप्लिकेसन बेबायदि नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामोबा जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय। जोङो बे मोनसे एडभार्टाइजखौ नोंथांमोना बेखौ क्लोज खालाम। जोङो इन्टारफेसखौ बेबायदि मोननो हानाय जाबाय। बेवहाय नोंथांमोना नोंथांनि साइटखौ गासैखौबो इन्टारफेसखौ खुलायै नुजोबनो हानाय बायदि डेस्कटप साइटआव होनानै ला। दायो आंनि बेवहाय डेस्कटप साइटआव दंखायो। बेहाय आंहा खालामनांगौ गैला। बेवहाय गोजौआव नोंथांमोना गोबांथार अपसन नुनो मोनदों। हम, डाशबर्ड, रिपर्ट्स, बेहाय क्विक लिंक्स बेफोरबायदि नुनो मोनदों नालाय। बिनि गेजेराव नोंथांमोना बेवहाय रिपर्ट्स मोनसे नुनो मोनदों। बे गोजौआव बे रिपर्ट्स अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो खनसे। दायो आं क्लिक खालामबाय। बिनिफ्राय नोंथाङा एनालाइटिकेल रिपर्ट्स बेबायदि अपसन मोनसे नुनो मोनबावबाय। बे एनालाइटिकेल रिपर्ट्स बे अपसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबाव। दायो बेबायदि इन्टारफेस फैबाय। गाहायाव जोङो राइट साइडजों नायगोन। राइट साइडजों जोङो मोनसे अपसन नुनो मोनदों फेडारेसन रिपर्ट्स। जोङो नैबे फेडारेसन रिपर्ट्सआव जोङो क्लिक खालामनानै होदो। बेफोरबायदि जोङो क्लिक खालामोबा V1, V2, V3 बेफोरबायदि अपसन जोङो मोननो हाबाय। बेहाय प्रमोशन अफ SSC फेडारेसन, बेनिफ्राय फेडारेसन डिटेल्स रिपर्ट्स बेफोरबायदि नुनो मोनदों। CLF आ मा जों बेखौबो मोनथिनो हायो जोङो। बेनिफ्राय जोङो सेकेन्ड नैबेहाय फेडारेसन डिटेल्स रिपर्ट बेहाय सेकेन्डआव जों क्लिक खालामनानै होदो। जोङो क्लिक खालामोबा इन्टारफेसखौ जों बेफोरबायदि जों मोननो हानाय जायो। बेवहाय जों गाहायाव नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनदों स्टेट, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट, बेनिफ्राय ब्लक। बेखौ नोंथांमोना गावबागावनि स्टेट आरो डिस्ट्रिक्ट ब्लक बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामदो। बेवहाय फार्स्ट लेभेल फेडारेसन BOनि अपसनाव फैगोन दे बियो। BOनि माखासे इन्टारफेस बे सिङाव हाबगोन। बेहाय स्टेटखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। स्टेट, डिस्ट्रिक्ट गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। ब्लकखौबो गावबागावनिखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय लास्टआव ग्राम पन्सायत, नोंथांनि ग्राम पन्सायत। दाथ' पन्सायत नङा, थेवब्लाबो बे ग्राम पन्सायतनि जायगायावनो बे VCTC बियो। आन्डार BTCनि सिङावथ' जोंहा गासिबो VCTC नालाय। बिनिफ्राय नोंथांनि गावबागावनि VCTCखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय गासैबो अपसना जाजोब्बायब्ला नोंथांमोना साबमिट बे अपसनाव क्लिक खालामनानै होदो। दायो जोंनि इन्टारफेसआ बेबायदि फैबाय। जों गोजौ फारसे बोखोनानै जों बेखौ नुनो मोनबाय। बिनिफ्राय नोंथांमोननि BOनि नेम गासैबो बेवहाय नोंथांमोननि ब्लगाव बेसेबां BO दं बेखौ नुनो मोनगोन। बेवहाय BOनि नाम, बेवहाय BOनि नाम थायो नालाय। BOनि नाम, बिनिफ्राय नोंथांमोननि गासैबो नं अफ मेम्बार SSC सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार सोद्रोमाफोर बेफोरखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनिफ्राय प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोननि नामखौबो नुनो मोनगोन। बेनिफ्राय कन्टेक्ट डिटेल्स, कन्टेक्टनि नाम्बार बेफोरखौबो गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनो। बेनिफ्राय नेम अफ फेसिलिटेटर बेफोरखौबो गासैनिबो बयनिखौबो नामखौबो नोंथांमोना नुगोन आरो बेजों लोगोसे कन्टेक्ट नाम्बार नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दानिया नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय BO MIS क'ड नाय। MIS क'डआ बेफोरनो मोनफा मोनफा MIS क'ड जायफोरनाखि नोंथांमोनहा ग्रुपआव बबे BOनि आन्डाराव नोंथांमोना बे BOनिनो मोनसे क'ड थायो MIS क'ड। बे MIS क'डआनो जाहैबाय मोनसे नोंथांमोननि बिनाय जि फर्माव फिलआप खालामनो गोनां MIS क'ड बेनो जागोन। बेनिफ्राय बियो थारैनो बियो राइट्स नंमारगौना नंमारा बेखौ नोंथांमोना कनफार्म खालामनानै नाय। नोंथांमोननि ग्रुपआव एबा BO बिथांमोनजों रायज्लायनानै बेखौ कनफार्म खालाम। नोंथांमोना बेखौ मोननाय लोगो लोगो जे लिरनांगौ बे नङा, नाथाय बियो MIS क'ड हिसाबै MIS क'डखौ बेखौनो मोननाय जायो। जोङो बेनि गेजेरजों मोनथिनानै लाथ'नो हानाय जायो। बेखौ नोंथांमोना खाथां हिसाबै नोंथांमोना लिरथ'नो नाङा। नोंथांमोना जाहाथे फर्मा रिजेक्ट जाया एबा मिस्टेक जाया। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ MIS क'डखौ जों बोरै चेक खालामनानै नागिरनो एबा जों बेनि स्टेपखौ मोनबाय एबा भिडिअनि प्रसेसखौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप मोनदों। बेनि गेजेरजों जानो हागौ नोंथांमोना निस्सय चेक खालामनानै नायनो हागोन। बेनिफ्राय जोङो साफा हिसाबै मेम्बार क'ड एबा मेम्बारनि आइडिखौ जोङो माबोरैहाय मोननो हायो। जुदि बायसान्स जुदि नोंथांमोना गोनांथि जायोबा मेम्बार आइडिखौ जों बोरै दिहुननो बेनि स्टेपखौ नोंथांमोना नायलांदो, आं नोंथांमोननो दिन्थिनो। दानिया जोङो मेम्बार आइडिखौ नायनो थाखाय जोङो नोंथांमोना जायखिजाया ब्राउजाराव बेवहाय टाइप खालामनानै होदो SSC लिस्ट बेफोरबायदि टाइप खालामदो। बेफोरबायदि टाइप खालामनानै नोंथांमोना सार्च खालामदो। सार्च खालामोबा जों गाहायाव SSC रिपर्ट जों बेफोरबायदि नुनो मोनदों। बे SSC रिपर्ट बेहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। दानिया नोंथांमोना सिगांनि बेफोरबायदि इन्टारफेसखौ मोननो हाबाय। स्टेटनि उनाव नोंथांमोना डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो। डिस्ट्रिक्टनि सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना ब्लक सेलेक्ट खालामदो। ब्लक सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि VCTCखौ गावबागावनिखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बिनि उनाव भिलेजखौ सेलेक्ट खालामदो। दायो जोङो बेबायदि इन्टारफेसआव सफैबाय। जोङो सिगाङाव स्टेटखौ सेलेक्ट खालामबाय। स्टेट सेलेक्ट खालामखांनायनि उनाव डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबाय। डिस्ट्रिक्टनि उनाव जोङो ब्लकखौ सेलेक्ट खालामबाय। ब्लकनि उनाव जोङो
BCDC खौ जोङो सेलेक्ट खालामबाय। BCDC नि उनाव नोंथांमोना गावबागावनि भिलेज बेखौ सेलेक्ट खालामबाय। भिलेजखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गावबागावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ बेवहाय नोंथांमोना श' जाबाय एबा नुनो मोनबाय। अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइडि नाम्बारखौ नैबाहाय नुनो मोनबाय। ओमफ्राय बिनि सिङावनो नोंथांमोना साफा साफायै मेम्बारनि आइडि एबा मेम्बारनि कड दङ, बेखौ नोंथांमोना नैबेयावहाय श' जाबाय। साफा साफा बेनो जाहैबाय इन्डिभिजुवेलि बियो मेम्बार आइडि आरोना। जुदि नोंथांमोना गोनांथि जायोबा बेनि गेजेरजों चेक खालामनानै गोनांथि बायदियै नोंथांमोना बाहायनो हागोन एबा लिरनो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा जानो हागौ गासैबो माखासे कनफिउसफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय। आसा खालामबाय नोंथांमोनहा बयबो बुजिनानै मोनबाय। अब्ला लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिन